सोलिबाय दङ नोंथांखौ जोङो नायगिरबाय मा होनदों दा भट सोनाया सोलिबाय दङ सार दा नोंथाङा भट मिरु जे सोग्रा मिरु नोंथाङा नायगिदिंनायखौ जों नुदों माबायदि नुदों सार एनडि हिसाबै नैबे दानि बे भट पलिं स्टेसनाव एसे स्ल' जादों 2 नाम्बार पलिं अफिसारा एसे स्ल' खामानि मावदों दा रायलायबाय बारा स्ल' खालामबा खिन्थु हर थौबा दिगदार जागोन खिन्थु टाइमलि फोजोबनायनि थाखाय एसे बेबस्था लानाया मोजां होननानै बुंबाय दा प्रिसाइडिं अफिसारखौबो पलिं अफिसारखौबो दा नुदों अबेबा 50% मोर देन 50% प्रग्रेस जाबाय खिन्थु बय 35%ल' दाबो सोलिनानै दं पलिं प्रग्रेस माबाया आरो दा जेरावबो नुबाय जेरावबो माने जेरैबो रंजा बाजा मोनसे उत्सब फालिनाय बायदि जादों भट होनो फैनाया देग्लाय जेरैबायदि नुदों मिनि बाला बाला एकदम उत्सब मानिनो फैनाय बायदिसो नुदों आरो बयबो ओरैल' होननानै बुंदों माने जाजोब्बाय होननानै बयबो माने गावसोर जोंखौ ओरैनो इंगित होदों आरो जों सोङाखैब्लाबो होजोब्बाय सार होननानै बेबायदि बुंदों बिसोरो मा जायगायाव बेरायखो ओरै आं स्टार्ट खालामदों ओरै निसिमानि आंनि भट केन्द्रआव आं थांगोरबाय आवगाय आंनि भट केन्द्रआ भबानिपुर एलपि स्कुलाव बिनिफ्राय आमगुरिनिफ्राय खैलामैलानिफ्राय आमटेका टु मालिबिथायावबो जोबोद मोजाङैनो एकदम रंजा बाजा मेलाफोर बायदि जागासिनो दङ एकदम खुनु डिस्टार्ब गैया रंजा बाजा फैदों होदों थांदों नोंथांनि भट केन्द्रआव आंनावथ' मोजां आंना मोजां एकदम बेवहाय ग्रिन जनखा ओरैनोबाबो आरो एबार ग्रिननि बिथोरावबाबो आरो साबसिन माने रेड अफ माबायाव थांगोन आरोखि ग्रथआव देरहासिगोन नामा सार देरहासिगोन नङा बा देरहानायाथ' दाख्लैनो देरहानानै दं दा रिजाल्टआ जागोन बे सोलिबाय थानाय दाननि 23 तारिखआव 23आव दा रिजाल्ट फैबाथ' आरो बयबो खुसि मोनसिनगोन मानो होननानै बुङोबा बयबो देरहागोन होननानै बुंबाय थादों खिन्थु रिजाल्टनि जेनोखि हार बे हारखौ नुयोबा बयबो आरो गोजोनग्लायसिनगोन आरोखि डिफारेन्सआ नट लेस देन 60 to 65% ना 1000 देरहाखांनायनि उनाव रायजोनि थाखाय बबेखौ गिबि हिसाबै मावगोन देरहाखांनायनि थाखायथ' जोंना बे बुंनो थाङोबा चिरां जेनोखि समस्ति सिडली समस्ति बे सिडली समस्तिया रड कमिउनिकेसनानो एसे गोग्लैसोनानै दङ रड कमिउनिकेसन दं आरो कानेक्टिभिटिया नांगौ जानानै दं आरो दंग' बान्दो दङ इर'सन प्रटेक्सननि खामानि दङ आरो कानेक्टिभिटि बुङोब्ला माखासे दैयाव दलांनि प्रयजन जानानै दं बे दलां लुखांनानै होयोब्ला जिखुनु लासै लासैनो बे 31 नं सिडली समस्तिनि जेनोखि हालोद बे हालोदा साबसिननिफ्राय साबसिन जालांगोन होननानै जों बयबो मिथिनो हायो थेंक इउ सार